नै जोंहा दुब्लियाव माइ गायनो फैबाय दुब्लिखौ नायनो बानाय हाया मोनजोब्बाय थिंबो हालेवगासिनो नै मालाय बेहाय गायखांबायानो ओरैसो जोंना हाया लोगोफोर ओरैजे गस्ला गानदों नै माइ गायनो फैलायबाय मा स्कुलनि मोनलाय बियो जानो महारिसि माबानिसोदां डायमन्डनिसोदां ना मानिथाय डायमन्डनिनो लोगोफोर जोंहा नै माइ गायनो फैलायबाय बेनो जोंना दुब्लि बारिया देखायनोसै मोनजोब्बाय ने मा देखाया दिनै दख'ना गानासै आङो बानानै खस्थ' जाथार दख'ना गाननायखाय गायनो आखुवाखौ मोनो ओंखायनो गस्लासो गानबोबाय फोनायखौनो गोदाव सोरावखौ मारै माथो जाहोखो जाहोनानै जाहोखायो नै लोगोफोर जोंना दुब्लिया दासो खोथिया राननो नागिरदों मावग्रायानो गैया रावबो अलसिया गोजा नै आमुखिया जोंना दाउस्रि देलायासो रानसिगोन आंखौथ' खेबखाया नालाय बियो दे मोजां रान थाब थाब लांफैबावनांगोन जल्दि जल्दि नै बिसना गायखांबाय मालाय बैयाव बांगालफोर गायदोंदां सानानो हाबफिनबाय अखा दोमैबा हामगौहाय आं सान्दुं गोसाबाथाय बोरैबा मोनथारो हाया दासो मोनदों खेबनो थिननाया आं राननो नागिरनाया हाग्राङा हनै र' लोगो जाखाया बेजों खेबना होआ बे आंखौ दिगदार मोनथारो ओंखायनो भिडिअ बानायबाबो केमेरामेनानो गैया आंहा खेबनो बायो आंखौ मानसिफ्रा गासिबो बादुलि बादुला गोजा ए बे खोथिया मोननैखौनो थायाखै दाबो माखौ जाना फैखो मेगिलाय सालाय माखौ जाना फैखो अलसिया बादुलि जानायल' दा बिहरबा रुथि फुरि नोंबोनाव नुवाखै खानस्रिखौनो गिना खारबाय फैसा बेगबो लादोंहाय नै आंहा गोमाजानो फैसा दंसोगारो माहाजोन बुरिया मालाय फैसा लाबोखालाय लायो दुब्लियावनो हाजिराफोरनो राननो बेगाव बेगसे लाबोखादों जोंहा गायजेनबायहाय लोगोफोर फैथ'वाखै खामलाफ्रा फैगासिनो दं ने माहाजोन बुरिया फार्स्ट गायखानांगौ माथो हाजिराया 8थायावसो फैयोबा गायग्रोबाय आंहा माहाजोन बुरि नालाय सासे जुदा जाहैबायसो खाथियाव गायदेरना आङो दख'ना गानबोआसैहाय आं दिनै बानानै जि आखुवाखु जाथारो दख'ना गानबा बिथिं खेबैबा लोमसावजोबो मालाय जि गायदों सुप्रिया रानिया सुप्रिया आंजों जि खस्थ' होयो केमेरामेन बानायनानै गाज्रिथार खस्थ' जायाबा बेलेगखौ जानांगौ जाखो बिखौ जानांगौ आयौ मा मबाइलाव नायबाय थाथारा
नै लोगोफोर फिनिश जाबाय गायखांबाय आं देलाय दाउस्रि देलाय गायदों नै दाउस्रि देलाया दोनसै नै दाउस्रि देलायखौ दसे खेबनि रोंदों आमोखि नै लोगोफोर खामला नांगौबा लांफै दे आंना फिसाजोआ गोरोंथार गायनो दाउस्रि देलाया मोसालाय दे दोनथ'नोसै लोगोफोर दा खेबफिनसै दा एरनाय नङा नङाबा गायनानै लाग्रोसै दाबो फैयाहाय जोंना बेनो गेजेर गालांबावबाय नामा खारबो जल्दि फै जल्दि जल्दि बोराबबावबाय नै बिब'आ खेबनांनायनि जि बाखायो अलसियाखा केमेरा खेबनायाव मानो बोराब मोननांगौ दे गायद' मावथि हान्जा खसाब गाननायावनो बोसोरसे लाखायो हिनजावफोरना आयै अखा दोमैबायहाय मोजां जाथारबाय नै बिफाया हारसिं रोगागासिनो बेस्रा बिमा आइजोआ न'आव थादों ओंखाम ओंख्रि संना होफैनो दा साहा फुदुंना होफैनो माथाजिया जि हाखु दाखु थिनहरबाय जोंखौ थांदो होननानै न' गैया दाबो सातथा जाबायदां दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गायबाय थादो दे आं थांसै नै माइ गायग्राफ्रा न'नि गोजा आनैमोन मादैमोन आंखौ रावबो खेबा ओंखायनो केमेरामेन जाबाय आं बेदर एसेखौ बिदि खालामबाय नोङो मांबारखाय एफा बुरजानो दासिमबो दब्लायखौ हाया जानाय लोंनायावबा थिगथाराय बिसोरो खामलासो नांलाहाय बेबायदि खामलाखौ मालिकआबो एसे गाज्रिखा बारा मोजां नङा गायाखै माबायदि गायबावनांगौ गैलाहाय जोङो हाफ्रा मोजां नङा जानानै सोमदों दे जाफैदो नै जाग्राया लाबोबाय आङो गुसु जादोंलै गैया भारा गैयि बेदरसो आदै मोनसिमजोबबाय जोंना मादैया जि डाइलग होखायो गायखांबाय आंबो दसे जिरायनोसै जाग्रा लाबोदों फैद' माबार
मेंथारबाय जि खेम थिनबाय आङो सुप्रियाखौ गैया खेबना होआ लाबोफादो बैयाव दै दङ ओमफ्राय गिलास जि गुसुखौनो बेयाव दसे जायाहायबावबो सायहेन नङा जि गोसा जाना होखाबाय सान्दुंआबो आयै मोस्रोमासो लोंजोब्बाय नोंसिनि गाइखेरखौ दासो मोनदों भगबाना देरा सिनाबा जाला गैला खरसे दंदां आयु नै आथियाबो नायजाला अबस्था गैला लेखा गाज्रिखौ गायनांबा थाब एरखाया सुफिननांसिगोन नै नांजोब्बाय दैखौनो दाबो लाबोआ माबाहाय सिगाङाव मेंथारबाय मेंबाय जि मेंबाय जायो आयु मोस्रोम गोसा बै आलु जिङावथ' थाबोबायहाय फैबाय दै लोगोजासोबा मानसिफ्रानो बे गिदिरखौ हाबानो सिना गैला दावदै बाथोन आलु बाथोन दावदैयाव बांसिन थाङै नोङा सोलाबाखै मा खांलाबायनानै लाबोलाबाय जोंहा मा मोनजानांगौ ने दावदै दैसे दैसे लाबोबानो जायोमोन जोंनो गथा गथा एवनानै दावदैखौ रुना गथा गथा एवना लांसै नामा बिदिखौ जाफेरो जायानो देना जायानो दावदैखौनो फैसानोसैमोन आं मा मेथाइ जानो रामना दाखो लांदों बिदिनो नेनो बानानै दावदैखौ दे मादै जानायदो माबायदि खिथादो जायो आरो साहाजों दावदैखौ एवनानै गोमोनो हालदैजों एवनानै रामना दाखो बिदिनो लांदों मोनैनि बेनो साबसिन मेथाइ जाबा गेस्टिकसो जायो आयौ बेखायनांगौ बोरो बेलाय खिथाद' गोथाव नंगौना नङा दावदैया नोंसिना दावदै बाथोना मा बियो नै आनैया मालाय जागासिनोथार आनै सानैया जोंना बै बिमादै सानै बै बिब' गैया बिब'आ फैयासै नैबे बिमा आइजो नै अलसियाफ्रा हाथाय गनायफ्रा जि गोबाव दै लायनायानो सोरनाव लायखो एसे स्रां होदो नै दुंखावजोबलायबाय माबाया प्लेटआ जि बुरजा नै गायनायावबा गैया रावबो उदाय रोङानो नै बेखौ जोबनायखाय जोबनाय मोनखादों खर'आ आयु सिङाव खावनायानो फैजोबदों आंनि नोंसो दाउआ बिबाय आरो आं दे नाव दसे नै जोंना फिथाया दे मादै बिफिनद' मा बियो दे आब'नाव एक्सट्रा बि बुमिनाव एक्सट्रा बि जानजि मालाय मोदाय सिखाबदोंमोन बे